खुलुमबाय। गिबियावनो सानजारि थान्दै नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा आङो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। बेयाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दङ 16, 17 आरो 18 जानुवारियाव जानो गोनां दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मानि माखासे लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेनि सायाव दिनै नोंथांमोननो माखासे नुथायफोरखौ जोङो दिन्थिनो आखायाव लादों। जिहेतु नोंथांमोना नुगासिनो नैबे जाहैबाय मोनसे मेन गेट। बेयाव माखासे लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो। केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो खावलायनाय थाबाय। नैबे जाबाय मेन पेन्डेल। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा। बेनि सायाव नोंथाङा फोसावदिं दालाय आफादनि जानानै रायजो राजा बिथांमोनखौ मा बुंनो सानो? बे समाव जों दा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्मा। बे जथुम्माखौ जों सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। दा बेवहाय बेनि गेजेरजों आं दुलाराय बर' हारि अनफावरि, बर' हारिमु मोजां मोनग्रा, बर' हारि अनग्रा गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लानानै जोंनि बे मेलखौ मेहेरगोनाङै जाफुंसार होफैनो थाखाय आं खावलायहरनो सानदों आरो लोगोसे जों फोसावदिं दालाय आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जों जेरैबायदि थानाय जानाय सुबिदा बानायदों बेबायदि नोंथांमोनाबो जोंनि साननाय बादियै लैहोर लैहोर बाहागो लानानै जाहाथे जोंनि बे जथुम्माखौ मोजाङै मोजां जाफुंहोनो थाखाय जों फोसावदिं दालाय आफादनिफ्राय गासै रायजो राजाखौ खावलायहरबाय। ओरैनो दिनैसिम जिहेतु जानो गोनां बोसोरारि जथुम्मानि थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया बेसेबां आगबारि? दासिमथ' गासै लाहार फाहारफ्रा जोंना फ्राय 80% जाबाय। जाजोबफ्रामबायानोसै आरो 80% जाहैबाय।